फटाफट से बैठे किंतु Masuk. Sambut salam. Langkah. Laki. Khulumbai, आंनि मुङा मिथिसार बर'। आं खाग्राबारि गेलेमु टीमनिफ्राय फैदों। दिनै जोङो कुबिरालि टीमखौ 5-0 गलाव फेजेननानै आं 1 गल होनो हादों। आं बे खेलाखौ गेलेनानै जोबोर गोजोननाय मोनदों। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि शिव बसुमतारी। आं दा खाग्राबारि टीमनिफ्राय फैदों। जों दा सेमिफाइनाल गेलेदोंमोन। कुबिरालिखौ जोङो 5 गलाव आं गलसे सोनो हादों। आं बिनि थाखाय जोबोर मोजां मोनदों। होमबाबो आं बेगदारसो थायो। आं बेगदारनिफ्राय थांनानै सोहैदों। जों आरो दा फाइनाल गेलेबावगोन। बे सेमिफाइनालाव जोङो फाइनाल मोननो हादों। जोङो कुबिरालि टीमखौ गल 5 होनानै फेजेननो हादों। दिनै जों कुबिरालिखौ 5 गल होनानै फेजेनदों। आं बे खेलायाव गल होआखै, नाथाय आं डिफेन्सआव गेलेदोंमोन। बेनि थाखाय आं जोबोर गोजोनदों। आंनि मुङा श्रीनितेन दैमारि। आङो हाफ्सआव गेलेयो। खुलुमबाय, दिनैनि बे सेमिफाइनाल गेमाव जोंनि खाग्राबारि दोलोआ कुबिरालिनि एगेन्स्टै जोङो 0-5 गलाव देरहानो हाबाय। आरो जोङो फैबाय थानाय जे फाइनाल गेम बेखौ जोङो देरहानो नाजासिगोन। आरो जोङो दिनैनि बे गेमखौ गेलेनानै मोजां मोनबाय। आरो जोंनि बे गासै जे लोगोफोर आंनिनो बिथांमोनाबो गोबां मोजां गेलेदों। आरो बे जा गामियाव जों गेलेफैदों, बे गामिनि रायजो राजाफोराबो जोंखौ गोबां सापर्ट होदों एबा रंजाखांहोदों। जायनि जाहोनाव जोङो कुबिरालि हान्जाखौ फेजेननानै। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रिदान सोरां बर'। दिनैनि बे गेमाव जों कुबिरालि दोलोखौ जों 0-5 गल होनानै फेजेनदों। आरो बे 0-5 गलनि गेजेराव आं गलनै सोदों। खुलुमबाय, आंनि मुङा बिमुंसार दैमारि। आं बे खाग्राबारि टीमनि जानानै आं गेलेदों। दिनै जोङो सेमिफाइनाल गेलेदोंमोन। कुबिरालिनि हेंथायै जों 5 गलाव कुबिरालिखौ फेजेनो। आरो जों जोबोद मोजां गेलेदों। दा फैबाय थानाय फाइनालावबो जोङो मोजां गेलेगोन, बेखौ जों नाजागासिनो दं।
दिनैनि बे सेमि फाइनाल बादायलायनायाव खाग्राबारि जोंनि आरो कबिरालि हेंथायै जोङो गलबायाव मोजाङै फेजेननो हादों। बे दा गलबायाव फेजेननो आं ओरैबायदि मोजां नांदों जे बेफोर आंनि उन्दै उन्दै फंबायखौ आङो मोजां फोरोंनानै दिनै सेमि फाइनाल सेकेन्ड राउन्डनिफ्राय दिनै सेमि फाइनाल आरो नेक्स्टआव फाइनाल गेलेगोन। बे नेक्स्टनि फाइनालनि थाखाय जोङो मोजाङै थागथियारि जागोन आरो मोजाङै जोङो गेलेगोन होनना आसा खालामदों। जे दिनैनि बे खेलायाव गल 5 होनो हानायनि आं गावखौनो जोबोद मोजां नांदों। मानोना आं दिनै कचार हिसाबै बा आं दिनै गेदेर हिसाबै उन्दै उन्दै फंबायमोनखौ फोरोंनानै दिनै जेसेबां रोंहोदो आरो बेनिसाय आं इयुनावबो आं गाव हाजासे नाजागोन इसोरखौ मोजां फोरोंनो। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंफुंजाबाय थानाय जोंनि जि 13 बोसोर बैसोनि सिङाव जोलुर बादायलायनाय जि हाबाफारि बियो फैयै फैयै दिनै सेमि फाइनालाव जोंहा मोनफैबाय। दिनै सेमि फाइनाल गेम हिसाबै खेल हिसाबै जोङो खालायगाव दखरानि सिङाव थानाय नैबे बुथियामारि जि गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथाराव जोंनि खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेगिरि बिथांमोन आरो बिथांमोननि हेंथायै गेलेदोंमोन कुबिरारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेगिरि बिथांमोन। दा बिथांमोननि गेजेराव जोंनि दिनैनि सेमि फाइनाल खेला जानानै थांबाय। दा गाबोन जोंहा आरो दङ सनाय जनाव जाबाय थानाय जि गेलेनाय बिथांमोननि जोंहा गाबोन सेमि फाइनाल दङ। गाबोन सेमि फाइनाल हिसाबै सनाय जननि जि सेमि फाइनाल बे सेमि फाइनालाव गेलेनो थाखाय साखाफारा जाना दङ जोंनि उदालगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेगिरि बिथांमोन आरो बिथांमोननि हेंथायै गेलेगोन जोंनि हरिसिंगा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेगिरि बिथांमोन। थ' गाबोननि जि जानो गोनां सेमि फाइनाल बे सेमि फाइनाला सनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावनो थानाय गुमगावगुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बियो जागोन। थ' बेखायनो जोंनि जोलुर गेलेनाय नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनखौ जोङो गाबोननि जानो गोनां जि सेमि फाइनाल जि खेला बे खेलायाव थांनानै बयबो नायहैनो थाखाय बे समाव आङो खावलायदों। जोंहा आथिखालाव जाबाय थानाय जि 13 बोसोर बैसोनि जि जोलुर बादायलायनाय बियो फैबाय थानाय 31 थारिखआव जोङो फाइनाल जि गेलेनाय बे गेलेनायखौ नैबे जोंनि खालायगाव जननि जाबाय थानाय बोथियामारिनि जि गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथारावनो जोङो फाइनाल खेलाखौ गेलेनो थाखाय जोङो बे समाव साखाफारा जाबाय। बे फाइनाल खेल गेलेनाय जि हाबाफारि बे हाबाफारियाव जोंहा आसाम फुटबलनिफ्राय जोंनि आसाम फुटबलनि गाहाय नेहाथारि बिथां हेमेन्द्रनाथ ब्रह्म सार बिथाङा बेवहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। थ' बेखायनो जोबथा जि जोंनि फाइनाल जि गेलेनाय बे फाइनाल गेलेनायाव जोंनि ओनसोलनि जोंनि जिल्लायाव थानाय साफ्रोमबो जोलुर नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनखौ जोंनि फाइनाल गेलेनाय दिनखालि बयखौबो लैहोर लैहोर फैनानै नैबे जोंनि खालायगाव दखरानि सिङाव थानाय बुथियामारिनि जि गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथाराव फैनानै जोंनि फाइनाल जि गेलेनाय बे गेलेनायखौ नायफैनो थाखाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गुरै खावलायनाय जाबाय। उदालगुरि जिल्ला निखिल बर' ছাত্ৰ সন্থাৰ উদ্যোগত আণ্ডাৰ 13 যি ফুটবল খেল চলি আছে আৰু সেই খেলখন আজি কালাইগাঁও বুটিয়ামাৰী খেলপথাৰত প্ৰথমখন ছেমি ফাইনেল ইতিমধ্যে অনুষ্ঠিত হৈ গ'ল আৰু এই খেলত খাগ্ৰাবাৰী দলটিয়ে কবিৰালী দলটিক 5-0 গ'লত হাৰাই পেলাই মানে তেখেতসকলে ফাইনেললৈ উইনাৰ হ'বৰ কাৰণে সক্ষম হৈছে। যা নহওক অহা 31 তাৰিখ বুধবাৰে এই চূড়ান্ত খেলখন কালাইগাঁও বুটিয়ামাৰী এই অৰাইচমখুৰ খেলপথাৰতে অনুষ্ঠিত হ'ব আৰু সেয়েহে মই আহ্বান কৰিম যে এই অঞ্চলৰ সকলো ভাষা ভাষী ৰাইজক উক্ত চূড়ান্ত খেলখনত উপস্থিত থাকি আমাৰ যিসকল উদীয়মান মানে প্লেয়াৰ বা খেলুৱৈ তেখেতসকলক উৎসাহ জনাবৰ কাৰণে আৰু এই খেলখনত চূড়ান্ত খেলখনত মুখ্য অতিথি হিচাপে আহ্বান কৰা হৈছে যেহেতু অসম ফুটবল সন্থাৰ সম্পাদক হেমেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক আৰু লগতে শ্বহীদ তৰ্পক হিচাপে আহ্বান কৰা হৈছে বা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ উপসভাপতি দীপেন বড়ো ডাঙৰীয়াক আৰু লগতে অঞ্চলৰ বিভিন্ন দল সংগঠনৰ বিশিষ্ট অতিথিসকলক আহ্বান কৰা হৈছে। যা নহওক মই আশাবাদী যে এই চূড়ান্ত খেলখনত অঞ্চলৰ সকলো ধৰ্মাৱলম্বী বা ভাষা ভাষী তেখেতসকলক আমাৰ খেলুৱৈসকলক উৎসাহ উদ্দীপনা যোগোৱাৰ উদ্দেশ্যে যাতে তেখেতসকলে আবেলি 3 বজাৰ লগে লগে ইয়াত চূড়ান্ত খেলখন অনুষ্ঠিত হ'ব। তো ইয়াৰ কাৰণে মই আহ্বান কৰিম যে বিভিন্ন কাৰ্যসূচী থাকিব আগমুহূৰ্তত আৰু সেই হিচাপে যাতে অঞ্চলৰ ৰাইজ তথা খেলুৱৈ প্ৰেমিক ৰাইজে অহা বুধবাৰে 31 জুলাই তাৰিখ তেখেতসকলে যাতে 2 বজাত আমাৰ
খেলপথাৰত উপস্থিত থাকে তাৰ কাৰণে মই আহ্বান কৰিলোঁ আৰু লগতে আমাৰ নিখিলপুৰৰ ছাত্ৰ সন্থাৰ সকলো বিষয়ববীয়া তেখেতসকলকো মানে এই চূড়ান্ত খেলত উপস্থিত থাকিবৰ কাৰণে মই এই অঞ্চলৰ বাসিন্দা হিচাপে আহ্বান জনালোঁ।